खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 20 साननि थाखाय पेरलाव फैनाय रन्जन दैमारि बिथाङा मैयानि सानाव फिन जोबथेसालि फारसे आगान होफिनबाय लोब लोब रायजो राजाया बिथांखौ बिदाय होनो थाखाय फैदों बिदाय होनाय समाव दुखुनि थासारि बिटिआर गोरोबथा गोजोन गोरोबथा खालामनायनि उनावबो रन्जन दैमारिया उदां जायैखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों रायजो राजाफ्रा जायनाखि एनडिएफबिनि जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखायनो गोजोन गोरोबथा खालामनाय जादोंमोन आरो गोजोन गोरोबथा खालामनाय हिसाबै बिथांनिया जेबो दाय थानो नांलामोन होननानै दुखु फोरमायथियो रायजो राजाया बेनि अनगायैबो 35 बोसोर सिगां रन्जन दैमारिया गासै बर' हारिनि थाखायनो सोमावसारदोंमोन गाव हारसिंनि जिउनि थाखाय बिथाङा माब्लाबाबो सोमावसाराखैमोन नाथाय बर' रायजो राजानि थाखाय सोमावसारनाय बिथां हारसिंनि सायावल' मानो दाय बिजिरबाय थाखो आरो बिदि खालामनाया इनाय जादों होननानै दुखु फोरमायथियो बेबायदिनो रन्जन दैमारिखौ बिदाय होनाय समाव दुखुनि थासारि लोब लोब सुबुंफ्रा फैनानै बिदाय होफैदों रन्जन दैमारिखौ आरो बिथाङा जाहाथे बयनिबो बोर मोननानै थाबैनो उदां जानो हायो बेनि थाखायबो मिजिंथिनायखौ फोरमायथिनो गोनांदि रन्जन दैमारि बिथाङा 20 साननि थाखाय जोबथेसालिनिफ्राय न'आव फैदोंमोन अदेबानि पेरलाव बिथाङा फैदोंमोन दा 20 सान जोबनाय लोगो लोगोनो बिथाङा फिन जोबथेसालियाव थांफिनबाय गासै हादरावनो साखा बन्द होदों मटर श्रमिक संगठननि जथाय गौथुमा गासै हादरावनो साखा बन्द फोसावदों बे लेखायै आसाम मटर श्रमिक संगठनाबो रायजोआव फैगौ 9 जुलाइआव गारि मटर खारनायखौ बन्द फोसावदों 24 घन्टानि थाखाय गासैबो रोखोमनि गारि मटर खारनायखौ बन्द फोसावदों आसाम मटर श्रमिक संगठनाबो बिथांमोनहा माखासे दाबिखौ लानानै बे साखा बन्दखौ होदों दाबिफोरा जाहैबाय मटर परिबहन श्रमिक सामाजिक सुरक्षा आसनिनि गेजेरजों जि मुलाम्फा मोननो नांगौ बेखौ गोलाव समनिफ्रायनो मोननो हायाखै बेनिखायनो बे बिथांखिनि गेजेरजों जि मुलाम्फा मोननो नांगौ बे मुलाम्फाखौ होनांगौनि थाखाय दाबि दैखांदों बेनि अनगायैबो मटर भेहिकल एक्ट 2019 बेखौ केन्सेल खालामनो थाखाय दाबि दैखांदों मानोना बे आयेनाव ड्राइभारफोरनि थाखाय अदेबानि गारि सालायग्राफोरनि थाखाय गिथावना आयेन दं होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो हिट एन्ड रान आयेननि 106/2 खौ केन्सेल खालामनो थाखायबो दाबि दैखांदों मानोना बेनि गेजेरजों गारि सालायग्राफोरखौ जोबथेसालियाव दैथायहरनाय जायो बेनि अनगायैबो टल टेक्स खौ नांनायनि बांसिन लादों आरो सेटेलाइटनि गेजेरजोंबो टल टेक्स लानायखौ बन्द खालामनांगौ होननानै दाबि आरो जुरिमानाखौ सरकारा बांसिन लादों आरो फट' फाइनबो लादों बेनिखायनो बेफोरखौ बन्द खालामनांगौनि दाबिजोंनो फैगौ 9 जुलाइआव मटर श्रमिक संगठननि जथाय गौथुमा गासै हादरावनो बन्द फोसावदों 123थि मन की बातआव बड'लेण्डखौ लानानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बाख्नायदों गासै भारतनि सिगाङाव मन की बातनि गेजेरजों बड'लेण्डखौ बाख्नायदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मन की बातनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिदों दि बड'लेण्डआ गोदान रूप मोनबाय अदेबानि बड'लेण्डआ गोदान महर मोनबाय लाइमोनफोरनि उत्साह बा गोसो जानाय आरो गाव फोथायनायखौ फुटबलनि फोथाराव बयनिख्रुइबो बांसिन नुनाय जायो CEM कापआ गेलेनायल' नङा खौसेथि आरो मिजिंनि फोरबो जेराव गोबां हानजा आरो गोबां गेलेगिरिया बाहागो लादों फिसाजोफोराबो बाहागो लादों बड'लेण्डहा हादरावनो गेलेनायनि मेपआव गावनि जोंनायखौ बांहोदों गेदेर थाखोआव सिनायथि बानायदों जेरै हलिचरन नार्जारी दुर्गा बर' अपूर्व नार्जारी मनबिर बसुमतारी बिथांमोनहा बड'लेण्डनि फोथाराव गेलेनानै हादरारि थाखोसिम गेलेहैदों होननानै बुंथियो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बे खेबाव मन की बातआव बड'लेण्डनि सोमोन्दै गासै हादरनो फोरमायथिनानै होनाया जोंनि थाखाय थारैनो गोग्गाथाव बिजेपि राजखान्थि दोलोआ थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जेरैबायदि बिपिएफ दोलोखौ जोगारदों बेबायदि बे खेबाव UPPL दोलोखौबो जोगारगोन नामा बिजेपि राजखान्थि दोलोआ दिसपुराव बिजेपि UPPL ज' लोगो जानायनि उनावबो बिजेपिआ बिटिसिआव हारसिङै गेलेनो आरो सोरखार दानो थाखाय नारा नाथार नाजानायखौ नुनो मोननाय जादों बिटिआर मिशननि गेजेरजों बिटिसिनि मोनबा जिल्लायाव साबा मन्थ्रिफोरनो बिबान होनायनि अनगायैबो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनो बिटिसिआव जुलाइ दाननि जागायजेननायावनो सानबा आरो हर 4 थाफैगोन बेजोंनो फोरमान जायो बिजेपिआ बिटिसि बिसायख'थिखौ लानानै सांग्रां जादों
जायनाखि गिबि मन्त्रि बिथाङा बिटिसिआव सानबानि थाखाय फैगोन बेखौ लानानै प्रमद बर' बिथाङा मा फोरमायथिदों बेखौ मिथिहोनो आखायाव लाबाय। प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि जों बरायो अब्लासो सुबुं खुंथाया आबुं जागोन। सिगांनि समाव बिसायख'थि गेलेनो सोरबा फैयोब्ला अन्थाइजों बरायोमोन, दा जों बिबारजों बरायगोन होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। नाथाय फैनानै जाहाथे गावस्रा होफैया बा गावस्रा होनो साना, जोंनि गेजेराव जाहाथे एना एनि खालामा आरो हारि माहारिनि गेजेराव आरोबाव जाहाथे हिंसा लाबोफिननो नाजाया होननानै गोख्रोङै बुंथिदों प्रमद बर' बिथाङा। आरो UPPL दोलोआ बिसायख'थिखौ लानानै माबायदि थागथियारि जादों बेखौ लानानैबो प्रमद बर' बिथाङा फोरमायथियो दि 48 बियाबाव 48 कअर्डिनेटर, 10 जिल्लायाव इनचार्ज आरो 3200 बुथ कमिटि दानानै खामानिखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। हा जावबाय थानाय समाव हा फबसिन जानानै 4 मावसुमाफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो 11 मावसुमाफोरा जोखोम जानो गोनां जादों। पाइपलाइननि खामानि जादोंमोन। पाइप लाबोनो थाखाय गोथौ हाखर 10 फिटनि हाखर जावनाय जादोंमोन, नाथाय अखा हाबाय थानायनि जाहोनाव हाया गुरै जानानै हा जावबाय थानाय समावनो गोजौनि हाया हाखराव गोग्लैहैदों, जायजों फबसिन जानो गोनां जादों गोबां मावसुमाफ्रा। हाजों फबसिन जानाय लोगो लोगोनो गोबां सुबुंफ्रा होज्रिख्राव हरनायाव बिथांमोनजोंनो मावफानाय मावसुमाफोर आरो खाथि खालानि सुबुंफ्रा फैनानै रैखा खालामनायनि हाबाखौ मावफैदों आरो पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसनि हान्जायाबो नुजाथिफैदों। उनाव JCBनि मददजोंबो हाखौ बुरखांनानै सुबुंफोरखौ माखासेखौ रैखा खालामनो हानाय जादों। 11खौ जोखोम जानाय हालोदाव रैखा खालामनो हानाय जादों, नाथाय 4 सुबुङा बे जाथायजों जिउ खोमानो गोनां जादों। बे जाथाया राजस्थाननि भारतपुर जिल्लायाव थानाय जांगिका नागला गामियाव जानो मोन्दों। चाइनायाव गोबां दैबाना। थांनाय सप्तासेनिफ्राय गोबां अखा हानायनि जाहोनाव जेरैथिंबो दैबानानि थासारि, जायजों गारि मटर न' बां बायदिफ्रा बुखारलांजादों आरो बिल्डिंफोराबो बायग्रबनो गोनां जादों। बेबायदिनो दैबाना जानायनि जाहोनाव गासै लामा सामाफ्रा बन्द जानानै थानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला 80 सुबुंफोरखौ रैखाथि गोनां जायगायाव दोनहैनो हादों आरो दासिम 6 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय गिथावना दैबानाजों। खोला सोनाब चाइनानि गुइजौ प्रभिन्सआव जादों गिथावना दैबानाया। गुइजौ प्रभिन्सनि रंजियां नोगोराव बांसिनै दैबानानि गोहोमा जादों। गोबां दैबाना जानायनि जाहोनाव गारि मटर न' बांफोरखौ बुखारनानै लांदों फारसेनिफ्राय आरो बिल्डिंफोरखौबो बायग्रबनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो मोनसे गिथावना दैबानानि थासारि, गामि आरो नोगोरनि गेजेराव थांलाय फैलायाबो बन्द जादों। दैबाना जानायनि जाहोनाव लामा सामा बायनायनि थाखायनो थांलाय फैलाया बन्द जानो गोनां जादों। गुदुं दुंखावबाय थानायनि गेजेरावनो अखा हानायजों एसे दुंखावनायनिफ्राय रैखा मोननो हादों आसामनि थागिबिफोरा। बोथोरखौ लानानै बोथोर बिगियाना सांग्रांथि होदों। मोन 8 जिल्लायाव अखा आरो बारहुंखा बारगोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना। मोन 8 जिल्लानि मादाव गवालपारा, कामरुप मेट्र', मरिगाव बेफोर जिल्लाफ्राव हाई एलार्ट फोसावदों। बेफोर जिल्लानि अनगायैबो सोनाब कार्बि आंलं, नगाव, हजाइ बेफोर जिल्लायाव हाई एलार्ट फोसावदों। लोगोसेनो डिमा हासाव, काछार, हाइलाकान्दि, बिश्वनाथ, माजुलि, लखिमपुर, तिनसुकिया, धेमाजि, डिब्रुगड़, चराइदेव, बङाइगाव, चिरां आरो बेबायदिनो गुबुन गुबुन गासै मोन 8 जिल्लायाव सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना। बेफोर जिल्लायाव अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारगोन। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव OCT मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। OCTनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थाल्मोलॉजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थाल्मोलॉजी फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS
आइ स्पेशलिस्ट अप्थालमोलॉजी डॉक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थंआ जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949900। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।